खुलुमबाय। माजबात बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 27थि बोसोरारि जथुम्माया थांनाय 3 जानुवारि 2021 खालाराव दख'रानि सिङाव थानाय बामोनजुलि गामि आफाद आरो कलमनिपारा गामि आफादनि बानजायनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजायो। जथुम्मानि गिबि हाबाफारि बादियै फुंनि 7 रिंगायाव दोहोरोमनि जाथा बिरहोयो दख'रानि आफादगिरि मुस्रि खौरांसार दैमारिया। बिनि उनाव गोथैसि बाउनाय बाउजेनो लेङाइ आफादगिरि मुस्रि अनिल हायनारि बिथाङा। बेखिनियाव फुंनि आर'जनि हाबाफारिखौ दैदेनदों दख'रानिनो बोसोनगिरि मुस्रि कान्दाराम दैमारि बिथाङा। हाबाफारि बादियै बेलासे 1 रिंगायाव आफादगिरि मुस्रि खौरांसार दैमारिनि आफाद दैदेननायाव गेवलां मेला जागायजेनो। मेलखौ बेखेवनानै होयो दख'रानिनो बारग' गाहाइ नेहाथारि मुस्रि रन्तिराम दैमारि बिथाङा। बाथौनि आइजें आइला बा जोंनि जिथुनाखि आसार खान्थि गोबां रोखोम जोंनो जोंनि जिउआव सोलिनो थाखाय जोंनो जिखिना गियानखौ नांगौ, जिखिना आइजें आइलाखौ नांगौ, जोंनो मा मा गियान नांगौ बेखिनाखौ होनो थाखाय जायफ्रा गाहाय बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लादोंमोन उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि मुस्रि तरुन चन्द्र बर' बिथाङा। गावनो थिखानाय आयदानि सायाव बिथाङा बिबुंथियाव बुङोदि, जों फालिनानै जोंनि समाजफोराखौ रुजु रुमुयै जोङो खुंदों। बेनि अनगायैबो जोंहा आरो जोंहा हयथ' गोबां माने फिसा फिनला आसार खान्थि दङ, जायफोर आसार खान्थिखौ जों माने मोनफ्रोमबो सम बायदियै जोङो फालिलांबाय थायो। आरो बे जादों जोंनि नैबे जोमोन बोराइ जोमोन बुरै जा गुरुफोर, बे गुरुफोरनि बोसोन, बिथांमोननि बोसोन बायदियैनो जोङो माने जोंनि आसार खान्थिफोरखौ जोङो फालिगासिनो दङ, मानिगासिनो दङ आरो फालिलांबाय थागोन। आरो जुदि जोङो फालिलाङाब्ला जोंनि समाजानो मा जागोन, खैसारि गोनां समाज जागोन। दा आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव धोरोम सिबियारि रायजो राजा नोंथांमोन, आं बेखिनियावनो नोंथांमोनखौ खावलायनो सानदों जे जोंनि आसारखौ जों जेब्लासिम गोजोन थासारिजों जों मानिलांनो हागोन अब्लासिम जोंनि समाजा गुबुनजों बाख्नाय जानाय जागोन। जेबो बुंनाङा। बाथौ बिबुंसारनि खौरांगिरि दिनेश बसुमतारी बिथाङा फोरमायहरनाय बादिब्ला जथुम्मायाव गासै 500निबो गोबां सिबियारिफोरा बाहागो लानो हादोंमोन। फोरमायनांगोन दि हाबाफारिया जागायनायनिफ्राय जोबजासिम सिबियारि थान्दैफोरा आब्रुथिखौ रैखा खालामना गोजोनै बाहागो लानो हादोंमोन। बिदिनो बेलासे 4 रिंगायाव माइनाव थिसनखांनानै सानसेनि हाबाफारिखौ फिरफिरा बोख्लायनायनि गेजेरजों फोजोबो। आबुं जाफुंसारनायनि गेजेरजों हाबाफारिया गोजोनै जोबलांदोंमोन। गोजोन्थों। बेनि उनाव फैबाय हाजो बोराइ हाजो बुरै।